माबायदि रायजो राजानि खाथियाव थांगोन मा बाथ्राखौ लानानै बिथांमोना थांगोन बे बाथ्राफोरखौ लानानैसो बिथांमोना जोंनिफ्राय गासिबो नकल खालामजोबनानैसो आरो नकल मास्टाराव जोंहा कास्टमार नाम्बार 1 मिथिबायना आरो बेखौ दाबथिं खालायनायाव नाम्बार 1 बिक्रमा आरो बेखौ साजाय सिननायाव साबसिन गाज्रि गाज्रि बाथ्रा बुंनो हानायाव प्रहलादा नाम्बार 1 प्रहलादा आंखौ दाख्लै बांनैसो बुंदों प्रमद बर'निफ्राय लायनो आङो लरेन्स लारि सारनिफ्राय फैसा लानानैसो एकदम रानदों आरे हिम्मत दंबा नों रानना आंजों फैना देबरगाव समस्तियाव कुनु पयदे कुनु रायजोआ जे देग्लायनि जि आपकामिं जितु माने 2025 आव जि बिटिसि नि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बेहाय कुनु पयदे हाग्रामा महिलारिया देरहाया बिथाङा दिनै 17 बोसोर मोनदोंमोन बै 17 बोसोराव बिथाङा मानो दिनै बेसरगावआ बिथाङा मानो हाफात्ता होआखैमोन बिथांनिफ्रायथ' गाज्रि बाथ्रा जेराव जेसेबां गाज्रि बाथ्रा दं बे बाथ्रायानो बिथांनिफ्राय ओंखारजोबो ओंखायनो प्रहलादमोन बायदिया गुन्दै गैला गाबोन जानो हागौ हाग्रामा महिलारि मानसिया सोरबा आंखौ आक्रमण खालामनो हागौ नाथाय आं आक्रमण खालामनायखौ गिनो मालाबाबो आं गिनो साना नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो हाजार भट लानानै जों फेजेना मानो फेजेना बिथांखौ जों 50 निफ्राय 100 ता अब्लासो बिथांनि बिखाया खामगोन थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा मात्र 17,000सोल' मानसिनो भट हाफात्ता होदों जोंनि दिनाव दिनै बे 4.5 बोसोराव गासै जोङो 3,25,000निबो बारा रायजो राजानो दिनै हा होदों जों होनो दिनै प्रमद बर' सारा अकल जोंनि बे बिटिआर ओनसोलनिल' लिडार नङा बेयो दिनै नेशनेल सासे हिर' जेरैखि जाया मा होनदों देग्लायनि बे बिटिसि माने इलेक्शनाव जोंनि प्रमद बर'आनो जे नैथि खेबनि थाखाय माने चिफ जागोन बियो सियर जानानै दिनै जोंनि गेजेराव दङ दिलीप सयकिया जि बाथ्राखौ बुंदों बेथ' जयगथा नङा जों मालाबाबो गनायना लानो हाया दिलीप सयकिया सोर बिलाय दा ओंखायनो बे दिलीप सयकिया सारनि जिखिनि बाथ्रा बुंदों बेयो साबजाबथा जायाखै आरो बिथाङा जुदि बेबायदि हरसायै जुदि साननानै बुंदोंब्ला बिथाङा थाबैनो बुंनायनि गेजेरजों उइद्र' खालामना लानांगौ बे बाथ्राखौ आं सानो आरो बिथाङा जुदि बे बाथ्रानि गेजेरजोंनो जुदि बुंनानै जुदि उइद्र' खालामालासिनो जुदि सानदोंब्ला फैगोन समाव बिटिसि ओनसोलाव बिजेपिआ खिन्थु जिर' जागोन बिसायख'थिया बे समाव जागासिनो एबा जानायनि लामायाव आरो बे समाव गोबां दैदेनगिरिफ्रानो जे बियाब बाय बियाब थांनानै एबा बे समाव खामानि मावनाय मुखुब बेखौ जों नुनो मोनदों गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव नाजाबाय थानाय हाबाफारिया सोलिदों थिग बेबायदिनो देबरगाव बियाबनि एबा देबरगावआव सासे लाइमोन दैदेनगिरि जाय लाइमोन दैदेनगिरिया बे समाव गुबुन जायगाफोराव रायजो राजाफोरनि खाथियावसिन थांनानै बिथाङा खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों जाय जायगायाव अलखद जुदि जायोब्ला आरो जाय जायगाफोराव नोङो जौगाथायनि बिथिंनि जे माखासे मानि जे आद्रा थानाय खामानिफोर जायोब्ला बे जायगायावनो नुजाथि हैनाय सासे लाइमोन दैदेनगिरि जोंजों लोगोसे दंफायो बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे बिथाङा बे समाव बिथांनि जे हाबाफारि मावनायनि आन्दोआव आरो बिथाङा फैबाय थानाय समाव मा हाबा मावनो थाखाय बिथांखि लादों आरो देबरगाव बियाबा बे समाव माबायदि थासारियाव दं मोनथिनो थाखाय नाजागोन आंजों लोगोसेनो दङ बिथां लाइमोन दैदेनगिरि बिथां अशक गयारि बिथाङा दङ बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु नुनो मोनदों नोंथांखौ गुबुन समाव जोङो देबरगाव बियाब बा ओनसोलाव गोबां जायगाफोरावनो रायजो राजाफोरनि खाथिसिनाव थांनानै बे समाव खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों जिहेतु हाग्रामा महिलारिनि मोनसे बे बियाब दा बे बिथिङाव गोबां लामा सामा बानायनायावबो नोंथाङा मुखुब जानायखौ नुनो मोनदों मा जाहोनाव जे गोलाव सम थानानैब्लाबो हाग्रामा महिलारिया नैबे जायगाखौ जौगाथायनि बिथिङाव बिथाङा आन्दायहोखो मा बुंगोन गिबियावनो नोंथांमोनखौ आङो बड'लेण्ड बुब्लि रादाबखौ धन्यबाद होदों आरो नोंथांमोना जोंनि समस्तिनि बाथ्राफोरखौ मिन्थिनो थाखाय नोंथाङा आंजों जि बाथ्राफोरखौ सोंबाय बिनि फिननायफोरखौ आं होनो सानदों दिनै नायदो नोंथाङा दिनै बे 15ता बोसोराव हाग्रामा महिलारि सारा स्वयं बे देबरगाव समस्तिनि सासे चिफमोन आरो बिथाङा 2 बोसोर इन्टारिम मोनदों गासै 17 बोसोर आरो बर्तमान बिथाङा दा एक्जिस्टिं MCLA बर्तमान साननैसोनि उनावनो बे आगस्तनि गेजेरावनो जेब्ला MCC जागोन अब्ला बिथाङा 22 बोसोर नैबे देबरगाव समस्तिखौ बिथाङा दखल खालामना दोनदोंमोन
आरो बेहाय बिथाङा बे 22ता बोसोराव माबायदि खामानि मावदों जोंनि समस्थियाव हयथ' गोबां मानसिफ्रा साननो हागौ देबोरगाव ओनसोलाव गोबां उन्नति जाबाय CIT जाबाय इउनिभार्सिटि जाबाय बायदि बायदि जाबाय होननानै गोबां मानसिफ्रा दिनै टिभि मिडिया नोंथांमोननि मिडियानि माध्यमनि गेजेरजों बिथांमोना गोबां रोखा सानो आरो बे समाव सानो बिथांमोना हाग्रामायानो सासे सक्तिशालि नाथाय हाग्रामाया दिनै सक्तिशालि नङा हाग्रामाया दिनै मा होनदों बिग जिर' जानो थांगासिनो दं देबोरगाव समस्थियाव मानोना बिथांमोना रायजो राजानि गांनाय उखैनायखौ रायजो राजानि सिन्था धाराफोरखौ बिथाङा मालाबाबो मावफुंनानै होआखै जायनि जाहोनाव दिनै जोङो गामि गामि थांनानै दिनै न'खर न'खर थांनानै गामि ओनसोलनि रायजो राजानि जेंना जेंगोनाखौ UPPL नि आदर्शखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो बेनो जोंनि नीति UPPL नि मोनसे नीति दा बे हिसाबै दिनै जोङो पार्टियाव थानाय हिसाबैनो पार्टिजोंनो लोगोसे जे ससियेल एक्टिभिटिसबो थानानै खामानि मावनांगौ सुबुं समाजनि थाखाय खामानि मावनांगौ बेखौ जोंनि मानगोनां प्रमद बर' सारा जोंखौ फोरोंदों दा ओंखायनो आं सानो दिनै देबोरगाव समस्थियाव खुनु रायजोआ जे देग्लायनि जि आपकामिं जिथु माने 2025आव जि BTC नि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेहाय खुनु पयदे हाग्रामा महिलारिया देरहाया आं दिनै नोंथांमोननो लिरनानै होयो जे जिहते बिथाङा 22 बोसोर आबुं जानायनि लामायाव जे बे बियाबावनो बिथाङा सासे गोख्रों दैदेनगिरि आरो सासे नैबे BTC खौ सोरजिनाय सासे दैदेनगिरि आरो BTC नि बिथाङा गोलाव सम बिथाङा चिफ जाबाय आरो आथिखालाव बिथाङा MCLA दा बे बिथिङाव नैबे देबोरगाव ओनसोलाव नोंथांखौ नुनो मोनदों जे गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव हा बबा सेन्ट ग्रेभेल खोनानै होनाय थिग बेबायदिनो गैजारोङिफोरनो बे समाव माखासे माने जे अनसुंथाइ होनाय बेखौ नुनो मोनदों गोरिब थाखोनि जे सुबुंफोर बे जायगाफोराव गोबां बिदिनो जौगाथायनि बिथिङाव दावख्लायनायखौ जों नुनो मोनदों थारैनो बिथाङा फेलें जादों नामा बे जायगानि बा बे देबोरगावखौ जौगाथाय बिथिंनिफ्राय बा जौगाथाय बिथिंजों लांनो थाखाय निश्चय गोबां नोंथांनो फर एग्जाम्पल आं होनो हायो जिहेतु बिथां बे 22 बोसोराव जिबायदि खामानि मावनांगौमोन बिथाङा 17 बोसोर चिफ जादों 2 बोसोरा इन्टारिम 15 बोसोर बिथाङा गेलेनानै देरहासार जानानै जोंनि देबोरगावनि रायजो राजाया बिथांखौ मोजां मोननानै बिथाङा बर'नि सासे मोजां नेता आरो बिथांनोनो जोङो चान्सखौ होनांगौ आरो बिथाङानो सासे जोंनि चिफ जानांगौ होननानै बिथांखौ बेबायदि हिसाबैनो जोंनि रायजो राजाफ्रा भट होनानै बिथांखौ देरहासार खालायनानै बिथांखौ 17 बोसोर चिफ खालायदोंमोन दा बिथाङा बे 17 बोसोर चिफआव जिबायदि खामानि मावनांगौमोन थांनाय जोंनि नैबे 2020आव जेब्ला बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव प्रमद बर'नि जि मोनसे सरकार जाबाय UPPL नि बे सरकारनि दिनावसो बेसोरगाव बायदि ओनसोलाव हा पाट्टा मोनदों मानोना बेनो मोनसे फर एग्जाम्पल बिथाङा दिनै 17 बोसोर मोनदोंमोन बै 17 बोसोराव बिथाङा मानो दिनै बेसरगावआ बिथाङा मानो हा पाट्टा होआखैमोन आं बिनि कुइसनखौ सोंदों मानोना बे हा पाट्टाखौ बै समाव मानो होआखैमोन 17 बोसोराव आरो दिनै प्रमद बर'आ फैनायनि उनावसो दे 17 बोसोरनि उनाव बेसरगावआ बिथांनिफ्राय बेसेबां गोजान मानोना 1 किल'मिटार 1.5 किल'मिटारल'सो जायो बिनिफ्राय हाग्रामा महिलारि सारनि न'निफ्राय अब्ला बिथाङा दिनै गावनि खाथि उसुंसेनि रायजो राजाफोरनो हा पाट्टा होआखै दिनै जोङो बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गोबां जोंनि ओनसोलाव गोबां मानसिफ्रा हा पाट्टा मोनदों बेनो मोनसे फर एग्जाम्पल आरो बेबायदि गोबां जोंनि गेजेराव BCDCफ्रा लुफुंजायाखैमोन बे BCDCफ्रा लुफुंजादों गोबां खामानिफोर बेबायदिनो मा होनो इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्रायबो बेबायदि मोनसे गिदिर जोङो सुइस गेट बानायदों जोंनि मानगोनां लरेन्स लारि बिथाङा बानायदों आरो नोंथाङा नुदों बे समाव 17 बोसोरनि सरकारनि दिनाव प्रमिला रानी बायद'आ 10 बोसोर ना 15 बोसोर बिथाङा मिनिस्टार जादोंमोन नाथाय बिथांनि मोनसेबो जों साइनबर्डखौ नुवाखै बे समस्थिनि बिथांनिलाय बिब'नो बियो खिन्थु बिथाङा दिनै मोनसेबो समस्थियाव खामानि मावाखै दिनै नोंथाङा गामि गामि थांनानै नाय आरो नोंथाङा नंखाय सानदोंबा सार्भे खालामनानै नाय गासैबो लरेन्स लारि सारनि साइनबर्डखौ नुगोन मानोना लरेन्स लारि सारा खामानि मावदों बिथाङा नैबे 4.5 बोसोराव दिनै 4थायाव बिथाङा बे 4 बोसोराव गोबां आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनानै गावनि फान्डनिफ्राय गोबां मानसिफोरनो खामानि होदों आरो दिनै उन्नतिखौ सोर खालायदों दिनै 17 बोसोरजों जेब्ला रिजाल्टआ नायगोन आरो जोंनि नैबे 4.5 बोसोरजों जेब्ला रिजाल्टआ नायगोन हाग्रामा महिलारि समस्थियाव UPPLआ बांसिन खामानि मावदों ना हाग्रामाया बांसिन खामानि मावदों नोंथांमोनानो थयथ' खालामनो हागोन आरो बिनि फिननायखौ नोंथांमोनानो दिहुननो हागोन आरो ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव सोरनिबा थाखाय फेक्टर जानो हागौ हाग्रामा महिलारि सारा जों हाग्रामा महिलारि सारखौ श्रद्धा होयो सनमान होयो रेसपेक्ट होयो हाग्रामा महिलारिया सासे मा होनदों अस्त्रधारि सासे मोनसे समनिफ्राय बर' आन्दलन खालायनानै BTC एकर्ड खालायनाय सासे व्यक्ति आरो बिथांखौ जों मानदान्दा होयो आरो सनमान होयो आंबो रेसपेक्ट सेल्युट खालायो नाथाय बे नङा जे बिथांखौ सेल्युट खालायनायजों लोगोसे जे बिथाङा जे खामानि मावैखौ जों सिरि थाबाय थाबाथ' जानाय नङा
समस्थियाव बिथाङा जे उन्नति खामानि मावाखै बेखौथ' जों बुङाब्लासिनो थाबाथ' जानाय नङा मानोना बेखौथ' जों दिहुननांगोन बिथाङा खामानि मावदोंना मावाखै बिथांमोननि सेला बेला फैनानै गिदिर गिदिर गालखा बुजाबलायनानै गिदिर गिदिर लेक्सार होबाथ' जानाय नङा जोंबोथ' बुंनो हायो लेक्सार होनो नङा होमबा मानो बुंदों जोंलाय जों सैथो थाखायसो जों बुंनो हादों जों दाथि थाखायसो बुंनो हादों गाबोन जानो हागौ हाग्रामा महिलारि मानसिया सोरबा आंखौ आक्रमण खालामनो हागौ नाथाय आं आक्रमण खालामनायखौ गिनो मालाबाबो आं गिनो साना मानोना बे हाग्रामा महिलारि समस्यायाव जि खामानिखौ जायाखै जि खामानिखौ मावाखै जों मावाखै नालाय मावाखै आरो जेखौ जों मावदों सैथो दा आं दहायनो होनदोंना CIT जादों बड'लेण्ड इउनिभारसिटि जादों बिदिनो मा होनो बेफोरखौ जोङो मालाबाबो डिनाय खालायाखै नंगौ येस हाग्रामा महिलारि सारा बेखौ मावदों खिन्थु बे मावनायजों जे जोंनि साधारन सरासनस्रा सुबुं माहारिया जे थांनानै थागोन बे नङा मानोना जोंनि गामि ओनसोलाव लामाया जादोंना जायाखै गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा न' बां मोनदोंना मोनाखै गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ मोनदोंना मोनाखै रायजो राजानि माने गांनाय उखैनायखौ बिथाङा सुफुंदोंना सुफुङाखै नै बेफोरजोंसो गासैबो सोनारगोन दा बेखायनो आं गासैबो फिल्डआव थांनानै दिनै सार्भे खालामनानै मोनदों जे दिनै फिसा फिसा बुस्थुफोरखौ बै समाव हाग्रामा महिलारिफ्रा मावनांगौमोन दिनै आं मानो मावनो दायित्व लानो गोनां जाखो बे खामानियाथ' हाग्रामा महिलारिनि दायित्वसोमोन दिनै हाग्रामा महिलारि थासेयावबो दिनै आं बे खामानिखौ मावनो गोनां जाखो बेथ' आंनि मावनांगौनि माने बाथ्रा नङामोन जायनि जाहोनाव जोंथ' दिनै रायजो राजाखौ नेनानै थानो हाया रायजो राजानि गांनाय उखैनाय रायजो राजाया आंनि न'आव फैनानै खोन्थाफैनायनि बिनि प्रब्लेमखौथ' सल्भखौ खालायनांगोन आरो बेखौनो जोंखौ थोनदों प्रमद बर' सारा मानोना समाजनि सुबुं समाज सुबुं सम्पदजों जेब्लायबो मिलायनानै थानांगौ आरो मानसिफ्रा जेब्ला खैफोदाव गोग्लैदों बेखौ थांनानै बासायनांगौआ जोंनि दायित्व जों पार्टि खालायनायजों लोगोसे सुबुं समाजनि खामानि मावनांगौ होननानै जोंखौ रोखा रोखा बिथाङा फोरोंदों आरो बे आदर्श बे नितिखौनो लानानै दिनै UPPL हिसाबै आंबो खामानि मावबाय थादों आरो आंनि खामानि मावनायानो UPPLनि मानोना आं हारसिं मावाखै जों बयबो लोगो नांनासो खामानि मावदों आरो बिनिखायनो जों जेरैखि जाया देबोरगाव समस्थियाव बयबो जोंनि वार्कारफोरा खामानि मावबाय थादों हर सान आंल' नङा जोंनि गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि बिथांमोना ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना खामानि मावबाय थादों जेरैखि जाया फैगोन समाव हाग्रामा महिलारि सारखौ बोरै जोङो बे समस्थिनिफ्राय बिथांखौ फेजेननो हागोन आरो बोरैबा 22टा बोसोर बिथाङा दखल खालायनानै दोननाय बे सिटखौ जोंनिफ्राय जों बोरै माने उदां खालायनो हागोन आरो UPPLनिफ्राय जों सासे बिजाथि होनानै केन्डिडेट देरहासार खालायनो हागोन बिनि थाखाय जों जोरदार खामानि मावबाय थादों आरो बिनि थाखायसो जों खामानि मावगोन आरो हाग्रामा महिलारिखौ जुदि दिनैनि दिनाव फेजेननांगौब्ला जों खामानि मावनांगोन रायजो राजानि जों अननायखौ मोननांगोन रायजो राजानि सायाव जों थांनानै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जों सुफुंनो हायोब्लासो जोङो दिनै जोंबो मा होनदों UPPL हिसाबै देरहासार जानो हागोन नोंथांखौ नुनो मोनदोंमोन जे बे देबोरगाव बियाबान सासे फरायसुलिखौ बा फरायसुलिनि न' नोंथाङा थिं हैनाय बा बेनि थाग्रा जगालखौ नोंथाङा खालामनो हादों नाथाय हाग्रामा महिलारिनि बिथांनिनो जायगा बे बिथाङा बेथिंनो MCLA नाथाय बेखौ खौरां लाहैयाखै बा बेखौ खबर लाहैयाखै बिथाङा थांनानै बेखौ सुलाद लाहैयाखै हेल्प खालामहैयाखै नाथाय नोंथाङा बेखौ हेल्प खालामनानै होबाय बे समाव बिथाङा दायित्व गैयामोन नामा बेनोथ' आं होनदोंना बिथांखौ दिनै रायजोआ मोजां मोननानै भट होनानै बिथांखौ देरहासार खालायदोंमोन आरो जोंनि समस्थिनि सासे बिथांखौ प्रतिनिधि हिसाबै दैथायहरदोंमोन एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंनो थाखाय नाथाय दिनै बिथाङा प्रमद बर' सारा चिफ जानायनि उननिफ्राय बिथाङा दिनैसिमबो एसेम्ब्लियाव थाङाखै दिनै बिथाङा राजातन्त्र बायदि खालायनो नागिरो गणतन्त्रखौ राजातन्त्र बायदि खालायनो नागिरो जेन आं नङाबा रावबो सोलिला आंनो देरसिन आंनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया बिथाङा दिनै जोंनि मान गोनां प्रमद बर'खौबो मर्यादा होआखै सनमान होआखै रेसपेक्ट होआखै नाथाय प्रमद बर' साराथ' रेसपेक्ट होदों दिनै बेहायनो मिथियो जे बिथाङा बेसेबां गिदिर आरो बिथांनाव बेसेबां गियानि बिथाङा बेसेबां साननो हनो हायो बिथाङा जे फुथि रायजो समाजनि थाखाय खामानि मावनो फैदों जों बेहायनो बिथांखौ रोखा रोखा मिथिनो मोनदों दा ओंखायनो दिनै रायजोआ बिनि सायाव दुखु मोनदों रायजोआ बोराबदों बिनिखायनो रायजोआ दिनै सिद्धान्त लागोन जेरैखि जाया फैगोन समाव जे एबार जे ट्रेक्टरनि सबियावसो भट होगोन देबोरगाव समस्ति हिसाबै आरो नाय बिथाङा गुबुन गुबुन समस्तिफ्राव देरहाबोनो हागौ मोनफा मोननै आंहा बेहाय माने गासैखौबो आं जेनगोन होननानै आं बुंनो साना बिथांमोननि फिल्डआबो बबावबा मोजां गाज्रि नङा नाथाय देबोरगाव समस्ति हिसाबै बिथाङा देरहानांगौ एथ' सहस नङा मानोना जों 2020आवनो देरहायोमोन 2020आवनो जों देरहायोमोन नाथाय जोंनि 2020आव माखासे जोंनि कर्मिफोरनि जोंनि गोरोन्थिनि थाखाय जों जेननो गोनां जादों आरो बेहायबो जों बांद्राय भटआव जेनाखै माथ्र जों 5,000 मार्जिन भटआवल' जों जेनदों नाथाय दाख्लैनि रिपर्टफोरखौ जुदि नायोब्ला MLA नि रिपर्टखौ जुदि नायोब्ला MP नि रिपर्टखौ नायोब्ला MLA आव लरेन्स इस्लारि सारा देबोरगाव समस्तियाव 14,000नि बारा भटआव देरहादों बे देबोरगाव समस्तियाव आरो दिनै MP नि जुदि माबायाव नायोब्ला माथ्र जों मा 1270टा भटआवल' जों जेनदों दिनै बे 1270 भटआ दिनै जों जयेन जायै 5,000निबो बारा माने UPPL आव BPF नि मानसिफ्रा दिनै जयेन जागासिनो दं
आरो बेनो मोनसे रोखा ओंखायनो आं होनबाय थादों जे मोनफ्रोमबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे जों हाग्रामा महिलारि सारखौ जोङो हाजार हाजार भट लानानै जों फेजेना मानो फेजेना बिथांखौ जोङो 50निफ्राय 100टा अब्लासो बिथांनि बिखाया हामगोन अब्लासो बिखाया गावगोन बेना जे आं मा भुल मावखो आं मानो गोरोन्थि मावखो आंनि गोरोन्थिनि साजाखौ आं दिनै मानो लानांखो 150टा भटनि गेजेरजों बिथाङा बे रिप्लाइखौ बे फिननायखौ फैगोन 25नि उनाव रिजाल्टआव बिथाङा मोनगोन जिहेतु हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारि हिसाबाव गुबुन गुबुन जायगाफोराव जों जुदि नायोब्ला थाङोब्ला जों नुनो मोनो जे बेवहाय माखासे खामानिफोरा जे जाफुङाखै बा माखासे खामानि मावनायाव बिथाङा दोरोदनानै थानायखौ जों नुनो मोनदों बे हिसाबै UPPL हिसाबाव बे ओनसोलनि थाखाय बा नोंथांमोननि बियाबाव बेसेबांसो मा खामानि मावनो हाखो दिनैसिम UPPL हिसाबैथ' बहुद खामानि मावबाय मानोना जोङो लामा मावगासिनो दङ जोंनि सरकारा आरो बेबायदिनो गोबां माने बिल्डिं सिल्डिंफोरखौ लुगासिनो दङ BCDC अफिसफोर लुगासिनो दं नलेज फेस्टिभेल लुगासिनो दङ दा बेबायदिनो गोबां माने आङो मा होनदों बुंथ्र'नो हाया माने गोबां खामानिफोरा सोलिगासिनो दं आरो नंखाय सानोबा नोंथांमोना बिसमुरिनि साहा थां मोनसे समाव बिसमुरिनि साहा मोनसेबो लामाफ्रा थिग नङामोन नाथाय दिनै जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो गुथि लामाफ्रा जादों जों गुडविलनि थ्रु जों खामानि मावदों आसामनिफ्राय जोंहा MLA नि थ्रु बिराद गोलाव गोलाव खामानिफोरा जादों आरो बिथांमोना बेखौनो बुंनो नागिराखै आरो दिनै नैबे सरलपारा टु बिसमुरि टु सरलपारा लामायाबो नै जोंनि सरकारनि दिनाव जाबाय आरो बेबो नै मावनो थांगासिनो साननैसोनि उनाव नै जोंना मिसिंफोरा फैबाय अलरेडि जाबाय साननैसोनि उनाव बे खामानिया मावफुंजागोन दा बेबायदिनो गोबां जोंनि गेजेराव खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोनदों आरो बेहाय मा होनदों खुनु प्रमद बर' सारा नैबेहाय जे हाग्रामा सारा दङ बे हिसाबै बिथाङा डिनाय खालायाखै मानोना जिखिनि माबायाव MCLA समस्तियाव जि माबा स्किमफोरखौ राननानै हरदों एखेयैनो जोंनोबो राननानै हरदों आरो बेबायदिनो जोंनि पार्टिफ्रा बे खामानिफोरखौ मावबाय थादों आरो बेबायदिनो इमप्लिमेन्टेसना जाबाय थादों दा ओंखायनो आं सानो दिनैनि दिनाव जोङो खुनु माने बुंनो हाया जे दिनै प्रमद बर'आ बेहाय जेबो खामानि मावाखै खुनु पयन्ट बुंनो हाया मानोना दिनै प्रमद बर' सारा खामानि मावनायनि थाखायनो गुथि बिथांमोननि रायजो राजाफ्राबो नुदों आरो बिथांमोना बयबो गोसो सोलायदों आरो बुंसोलायदों बिथांमोनाबो बुंदों जे फैगोन समाव जों हाग्रामा महिलारि सारखौनो भट होला मानोना हाग्रामा महिलारि सारा जुदि जेनोब्ला माने गाबोन देरहानानै जुदि फैयोब्लाबो बे मालाबाबो सिफ जाया आरो सरकार दानो हाया बे खोथाखौ बिथांमोनाबो दिनै स्पष्ट मिथिदों जायनि जाहोनाव फैगोन 25आव जेरैखि जाया प्रमद बर'आनो जे सिफ जाबावगोन नैथि खेबनि थाखाय बेखौ दिनै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा मिथिनायखाय बिथांमोना आद्रि खालायनो सानाखै बे समस्तिखौ बेनिखायनो बिथांमोननि जायफ्रा सापर्टारफोर बिथांमोननि मानसिफ्राबो जोंनो बिथांमोना भट होनो थाखाय सिङाव जोंजों गोबां बेबायदि सावरायलायनानै जोंजों थिग जानानै थानायखौ आङो नोंथांनो दिनै एसे फोरमायना होबाय जिहेतु बेखौ जों खोन्थानो मोनामोन जिहेतु बेखौ मिन्थिब्ला हाग्रामा महिलारिया सुलु लानो हागौ हाग्रामा महिलारि सारा खिन्थु बेबायदिबो बिथांनि मानसिफ्रा दिनै जोंनो भट होनो नागिरलायनाय व्यक्तिफोरा दिनै बिथांमोननिफ्राय गोबां दंसै दा ओंखायनो आं सानो जे फैगोन समाव जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जों देरहादोंब्लाबो बिथांखौ जोङो खुनु अखमान खालायनाय नङा मर्यादायै दोनबाय थागोन जोंनि सासे बे नेता जोंनि समस्तिनि बिथाङा जेननानै थांब्लाबो जों बेखौ सनमान होगोन रेसपेक्ट होगोन आरो बे सनमाना बिथाङा थांनानै थाजासिम जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा जेब्लायबो सनमान होगोन नाथाय बे भट खेत्रआव नङा इलेक्सन खेत्रआव नङा मानसि हिसाबै बिथांखौ सनमान होगोन रेसपेक्ट होगोन नाथाय देरहानांगौनि खेत्रआव नङा बिथांखौ फेजेननांगौनि खेत्रआवसो जोंनि रायजो राजाया खामानि मावगोन जिहेतु नोंथाङा गुबुन गुबुन जायगाफोराव समाजनि जिहेतु खामानि मावदों रायजो राजाफोर खाथिसिनाव थांनानै नोंथाङा बिथांमोननि गोरबोनि बाथ्राखौ गोसोनि बाथ्राखौ मोनथिनो मोनदों दा बे समाव रायजो राजाफोरा मा लुबैयो रायजो राजाफोरा बे समाव नोंथांमोननि देबोरगाव बियाबाव रायजो राजाफ्रा सिंथारनि गोथौ सिंनि दैदेनगिरिफोर आरो रायजो राजाफ्रा बे समाव मा हास्थायो रायजो राजाफ्रा देबोरगाव समस्तियाव ओरैबायदि व्यक्ति लुबैदों जाय व्यक्तिया सरल जाय व्यक्तिखौ बुंब्लानो फोरमायब्लानो जाहाथे बियो फिन रायजो राजानि गांनाय उखैनायखौ थांनानै खबर लाहैनायजों लोगोसे मावफुंनानै होनाय नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना 17 बोसोराव नुबोबाय जिहेतु बिथांखौ लोगो मोननायखौथ' बाद हो बिथांनि दरखंआव थांनानै नेनानैबो बिथांखौ लोगो मोना बेबायदि अबस्था समस्तिनि मानसिया अब्ला समस्तिया गावनि गांनाय उखैनायखौ बोरै फोरमायनो हागोन रायजो राजाखौथ' बाद हो बिथांमोननि गावसिनि नेताफ्रानो हाग्रामा महिलारि सारखौ लाइन लानांगौ आरो जेराव बिथांमोना नेनो हाया नाथाय जोंनि प्रमद बर' साराथ' बिदि नङा दाबो जुदि जों फन खालायोब्ला बिथाङा दानो फन हमगोन फोरमायहरगोन रायलायहरगोन जेसेबांखि रायजोनि गेजेराव जेंना थाया मानो
बिथाङा रायलायनानै बै व्यक्तिजोंबो रायलायहरो नाथाय हाग्रामा महिलारि साराथ' बेबायदि खुनु मानसिजों बेबायदि कमिउनिकेसन थाया दा ओंखायनो मानसिफ्रा होंसोलायदों जे जोंनो सासे मोजां मानसि नांगौ गोदान फेसनि मानसि नांगौ जाय मानसिया फैयोब्ला जों सहसै बिथांनि न'खराव थांनो हायो जोंनि जेंना जेंगोनाखौ बुंनानै लानो हायो फोरमायनो हायो आरो जोंनि गथ' गथायफोरखौ जाहाथे इयुन फिउचाराव फैब्ला साख्रि बाख्रि होनो हानाय जोंनि ओनसोलाव जाहाथे बिजनेस पारपसफोराव जाहाथे मोजां मोनसे एंगेज खालामना होनाय इयुथफोरखौ मोजां नोजोर होनाय हा फाट्टा होनाय मोनफ्रोमबो नोजोराव बिथिं होनानै खामानि मावनाय बेबायदि व्यक्ति आरो जेराव रायजो राजाफ्रा मा होनदों जिखि बिथिङाव थाया मानो खैफोदाव थाया मानो बिथांमोनखौ खबर लानायजों लोगोसे बिथांमोनखौ बिनि सायाव राहा लानाय बेबायदि व्यक्तिफोरखौ दिनै जोंनि ओनसोलनि देबोरगाव समस्तिनि रायजो राजाफ्रा लुबैदों दा ओंखायनो आं सानो फैगोन समाव देबोरगावआव UPPL निफ्राय मोजां बिजाथियानो फैगोन रायजोजों मोजां मोनजाग्रा रायजोजों अनजाग्रा मोजां सासे व्यक्ति एकदम जाय व्यक्तिनि खाथियाव रायजोआ सहजै फैनानै बाथ्राफोरखौ फोरमायनानै लानो हायो बेबायदि व्यक्तिखौ होगोन होननानै आंहा हाइकमान्डनि सायाव फोथायनाय दङ मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेते हाग्रामा महिलारि गोबां पलिसि लानानै बे समाव गावनि एजेन्डाखौ लानानै बिसायख'थिनो थाखाय फैबाय थानाय समाव बाहागो लानो थाखाय थियारि जादों बेनि गेजेराव गुबै मोनथाय हिसाबाव हानि मोनथायनि सायाव बिथांमोना बुंदों लेन्ड पाट्टा होनायनि सायाव बाथ्रा बुंदों आइजोफोरनो बा बे समाव बिथांमोना अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ मख'दों आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरनि थाखायबो गोबां फोसावथाय होनायखौ नुनो मोनदों बे बिथिङाव बिथांमोनजों टक्कर होनो थाखाय UPPL बेसेबां साखाफारा नायदो जा बिथांमोना जेसेबांखिनि दा बिथांमोना 100 पेकेजनि इयुथफोरनि थाखाय आइजोफोरनि थाखाय बिथांमोना माने माखासे बेबायदि लन्च खालायनायखौ जों नुनो मोनदों नाथाय बियो जोंनिफ्राय नकल खालायनायसो मानोना बिथांमोना UPPL नि जिहेतु जोंनि जिखिनि मावनाय जोंनि जिखिनि फ्लेगशिप स्किमफोर बेखौ लानानै बिथांमोना एसे फल' खालायनानै मानगोनां कास्टमोन बिक्रममोन मानगोनां जोंहा मा होनो ओरैजा प्रहलादमोन बिथांमोननि बाथ्राफोरखौ लानानैसो दिनै बिथांमोना बेबायदि मोनसे एनाउन्समेन्ट होनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोनानो बेखौनो गेरेन्टिनो हाग्रामानि गेरेन्टिनो बेथ' जानो हाया हाग्रामाया गेरेन्टि होदोंब्ला दिनै प्रमद बर'आ मावगासिनो दङ दिनै नाय इयुथफोरनि थाखाय गोबां खामानि मावगासिनो दङ इयुथफोरनि थाखाय दिनै गोबां साख्रि बाख्रि होगासिनो दं इयुथफोरनि थाखाय आरो बावैसो उनाव गोबां साख्रि होबावगोन दिनै हा फाट्टानि खोथा बुंदों हा फाट्टानि खोथाखौथ' दिनै प्रमद बर' सारा थांनाय 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा मात्र 17,000सोल' मानसिनो भट हा फाट्टा होदों जोंनि दिनाव दिनै बे 4.5 बोसोराव गासै जोङो 3,25,000निबो बारा रायजो राजानो दिनै हा होदों जों एसेबां गिदिर बाथ्रा 4.5 बिथांमोननि 17 बोसोरजों जुदि रिजायनानै नायोब्ला आकाश पाताल बिथांमोना दिनै जोंनि प्रमद बर'आ खामानि मावनायनि मोनसे बेहा गोसो दङ आरो साय नेताया गोसोबो थानांगोन खामानि मावनो ओरैनो खुगाजों बुंनायजोंल' जानाय नङा मावनायनो दिन्थिनायासो गिदिर बाथ्रा नाथाय दिनै प्रमद बर'आ बांद्राय बुंलाबाया बिथाङा मावनानैसो दिन्थियो दिनै नायदो आइजोफोरनि थाखाय आरो बिथांमोना दामबाय थादों जे प्रमद बर'आलायनो बै समाव इलेक्सनाव लेक्सार होदोंमोन 75,000 होगोननो सेल्फ हेल्प ग्रुपनो मानो होआखै जाखो जों फार्स्ट किस्ति हिसाबैथ' 25,000 बिराद मानसिनो होदों मोनथिबायना थांनाय समावनो जों मोनफ्रोमबो समस्तिनो जोङो 200 होदों सेकेन्ड फेजनि थाखाय आरो 200 होदों गासै 40टा समस्तियाव गासै जों 400 करै जोङो मा खालामदों मोनथिबायना 25,000 करै बेसेबां करोड़ थाखा होदों मा बे आइजोफोरखौ अननाय जायाखै आइजोफोरनि खामानि मावनाय जायाखै दिनै आइजोफोरनि थाखाय जोङो BCDC चेयारमेन हगारना होदों आइजोफोरनि थाखाय जों गिदिर गिदिर पदफोराव बिबान होदों पेरेन्ट बडिफ्राव जों बिबान होदों पार्टियाव जों चेयारमेन होदों गिदिर गिदिर माबाफ्राव दिनै नोंथांमोना ST बर्ड OBC बर्ड SC बर्डफ्राव नाय आइजोफोरनिबो माखासे खथा दङ नाथाय बै समावथ' हाग्रामा महिलारिया खुनु पइन्ट बेबायदिथ' होआखैमोन दा ओंखायनो मा होनदों आइजोफोरनि थाखाय सोर खामानि मावबाय थादों दा UPPLआ मावदों ना BPPआ मावदों दा ओंखायनो आं होनदों दहाय बिथांमोना गासिबो नकल जोंखौ नुनानैसो बिथांमोना जाहाथे फैगोन समाव माबायदि केम्पिं खालायगोन माबायदि रायजो राजानि खाथियाव थांगोन मा बाथ्राखौ लानानै बिथांमोना थांगोन बे बाथ्राफोरखौ लानानैसो बिथांमोना जोंनिबे गासिबो नकल खालायजोबनानैसो आरो नकल मास्टाराव जोंहा कास्टमार नाम्बार 1 मोनथिबायना आरो बेखौ दाबथिं खालायनायाव नाम्बार 1 बिक्रमा आरो बेखौ साजाय सिननायाव साबसिन गाज्रि बाथ्रा बुंनो हानायाव प्रहलादआ नाम्बार 1 नङा होमबा प्रहलादआ आंखौ दाख्लै बांनैसो बुंदों प्रमद बर'निफ्रायलायनो आङो लरेन्स लारि सारनिफ्रायलाय फैसा लानानैसो एकदम रानदों आरे हिम्मत दंबा नों राननो आंजों फैना प्रहलाद नों बायदि सासे मानसिया एबसुनिफ्राय एक्सपायार खानाय जानाय व्यक्ति नों बायदि मानसिया जयगथायानो गैया आरो माने प्रहलाद बायदिया जायगायानो गैया खैबार होखाजाखै BPF निफ्राय एबसुनिफ्रायबो होखाजानाय सासे व्यक्ति बियो समाजाव बेखौ रावबो जायगा होआ
आरो सासे व्यक्तिया जे सासे मोजां आदर्श मानसिया मालाबाबो बाथ्रानिफ्राय खुगानिफ्राय बेबायदि गाज्रि गाज्रि बाथ्रा ओंखारा बिथांनिफ्रायथ' गाज्रि गाज्रि बाथ्रा जेराव जेसेबां गाज्रि बाथ्रा दं बे बाथ्रायानो बिथांनिफ्राय ओंखारजोबो ओंखायनो प्रहलादमोन बायदिया गुन्दै गैला मारै बिथांमोना बे साथामसो मानसिया मारै हाग्रामा महिलारि सारनिफ्राय हिर' जानानै गावसोरखौनो मा होनदों स्पिकार जानानै बाथ्रा बुंनानै बोरै फैसा बख्ल' बख्ल' जागोन बेखिनिल'सो बिथांमोना गाबोन केस जायोब्ला केसावबो बिथांमोना फैसा बिनानै जायो बेबायदिबो माबा दङ जोंनियाव फर एग्जाम्पल दङ जों जेब्ला केस जानोसै केसखौ उइद्र' खालायसै दे फैसा हरदो बे जाबाय प्रहलादनि सबसे केरेक्टार फैसानि लालिस केरेक्टार बियो दा ओंखायनो जों प्रहलादमोन बायदि बाथ्राखौ मानसिखौ बुंनो थाखाय जोङो माने बायो जों मानोना बिथांमोनखौ बुंनाय माने बिथांमोना एसे गोजौआव थांनाय दा ओंखायनो जोंनि UPPLआ आदर्श दङ नीति दङ जों जानला मोनला मानसिफोरखौ बुंलाबायनो साना दा ओंखायनो आं बेखौल' सानो जे दिनै जोंनि ओनसोलाव गोबां खामानिफोर मावदों आरो दिनै आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों जे जोंनि गेजेराव मा होनदों प्रमद बर' सारा मा खामानि मावदों आं बेहाय नोंथांमोननो एसे फोरमायनानै होनो सानदों मानोना इडुकेसन डिपार्टमेन्टनि बिथोराव दिनै मा होनदों सुपार माने उपेन्द्रनाथ ब्रह्म सुपार 50+ जाबाय दा सिगाङाव सुपार 50मोन दा 50+ जाबाय नङा होमबा गोबां मानसिफ्रा दिनै IAS कचिंनि थाखाय सुबिदा मोनदों SS अफिसारफोरनि थाखाय माने कचिं मोनदों इन्जिनियारफोरनि थाखाय माबा मोनदों दा बेबायदिनो गोबां जोंनि मानसिफोरनि गेजेराव दिनै बर'फोरा आरो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा दिनै फरायनायनि मोनसे मा होनदों दिनै एकदम जांख्रिखाया मा होनदों मोनसे दौ फैदों औ मानोना थांनाय समाव नों नायदोंमोन इडुकेसन सेक्टराव जेब्ला हाग्रामा महिलारि सारा जेब्ला सरकार खालायदोंमोन बै समाव मा होनदों मा होनो सबसे गाज्रिसिन सबसे लास्टसिन थायोमोन चिरां बायदिया दिनै चिराङा दिनै नाम्बार 1आव फैदों मेट्रिकआवनो जा हाई सेकेन्डारियावनो जा दा बेफोरनो जाहैबाय प्रमद बर'नि खामानि मावनाय आरो बिथाङा गोबां बेबायदिनो मा होनदों मानसिफोरखौ सहाय खालायदों आरो दिनै प्रमद बर'आ दिनै जायफ्रा हाई स्कुल लेभेलाव खामानि माने साख्रि मावबाय फरायबाय थादों कलेज लेभेलाव फरायबाय थादों बिथांमोननि थाखाय मा होनदों मोनसे स्कलारशिप दिहुनदों जायखौ जों गियान सोरां मा होनदों बिथांखि होननानै बुङो बेखौ 5,000 खरि होनाय जायो गोबां फरायसाफ्रा नै दा रानगासिनो दङ गोबां फरायसाफ्रा मोनदों लेखा बायनो थाखाय सुबिदा मोनदों गाननाय जोमनायनि सुबिदा मोनदों एडमिसनाव जुदि सर्टेज जादोंबा बेजोंनो बिथांमोना सुबिदा मोनदों बे मोजां खामानि मावनाय जायाखै नामा हा आरो बिनि उनाव बिथां मा होनदों थांनाय 96आव जाय मास्टारफोरा गोबां समाव बिथांमोना खामानि मावदोंमोन 96आव एपइन्टमेन्ट मोननाय दंमोन हाग्रामा सारनि दिननि उनाव बिथाङा दिनै 17 बोसोर मोनसेयावबो बे 96आव मावनाय मास्टारफोरखौ मानो बिथाङा साख्रि होआखै मानो पार्मानेन्ट खालायाखै दिनै जोंनि प्रमद बर' सारा फैनाय लोगो लोगो फार्स्ट इनिशिएटिभ लादों इडुकेसनाव बिथाङा 96आव जायफ्रा एपइन्टमेन्ट मोनदोंमोन बिथांमोननि साख्रिखौ होनाय जादों आरो बिनि उनाव थांनाय 2000 माबायाव मा होनो हाग्रामा महिलारि सारानो माखासे साख्रि होलांदोंमोन जायखौ फिक्स पे होनना बुङो बिथाङा मा होनदों बेहाय 96 जन दंमोन सोरबाया ड्राइभारमोन सोरबाया पियनमोन सोरबाया बे माबायाव मा होनो बड'लेण्ड गेस्ट हाउसाव मावोमोन दा बेफोरबायदि मानसिफोरखौ बिथांमोननि कमिटि आंजोंबो रायलायफैदों आंजों खेबनै खेबथाम सावरायनायनि उनाव आङो माधव सिट्रि सारजों रायलायदों माधव सिट्रि सारा चिफजों रायलायदों जों सावरायलायनायनि गेजेराव लास्टआव बेखौ AC पास खालायनानै 96 गेजेराव सानैया केस थानायखाय मोनाखिसै 94 जन मानसिनो पार्मानेन्ट जब खालायना होदों आरो बे 2021नि बाथ्रा आरो दिनै बेफोरखौ नुवाखै बेफोरथ' जोंनि खामानि मावनाय ना बेफोरथ' जोंनि एचिभमेन्ट बेनो प्रमद बर'नि मोनसे एचिभमेन्ट आरो बिनि उनाव नोंथांमोना स्पर्ट्सआव नाय स्पर्ट्सआव जोङो गुटे 6 सिडुल एरियाखौ मोनसे इउनिटि खालामनो थाखाय जोंनि BTC ओनसोलखौ शान्ति परिबेशआव जोङो मोनसे एस्टाब्लिश खालामनो थाखाय मा होनदों जोंनि गेजेराव मा होनदों IPL माने 6 सिडुलनि मोनसे 10टा 6 सिडुलखौ लानानै मा होनदों फुटबल टुर्नामेन्ट खालामनाय जादों आरो बेखौ नुनाय लोगो लोगोनो दिनै भारतनि मोनसे रौनिया हान्जाया आर्मिया दुरान्ड कापखौ जोंनो अफार हरदों जासि हरदों जेराव मोनसे समाव आर्मि होनना बुङोब्ला जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बिथांमोना गावथारोमोन जेलाव सोयोमोन बुग्लियोमोन अयथासार खालायोमोन बर' होनबा बिथांमोना मुगैयोमोन नाथाय बिथांमोना दुरान्ड कापनि दारै दिनै जोंनि ओनसोलाव फैनानै बिथांमोना शान्ति मोनसे परिबेशखौ लाबोदों आरो दिनै बर'नि अननायखौ बिथांमोना मोनदों ट्राइबेलनि अननायखौ बिथांमोना मोनदों आरो बे हिसाबैनो दिनै खामानि मावबाय थादों दा दिनै दुरान्ड कापआ दिनैल' नङा कन्टिनिउवास 3 बोसोर जोंनि गेजेराव जाफैबाय फार्स्ट बिथांमोना होबाय सेकेन्ड टाइमाव बिथांमोना जोंनो क्वार्टारसिम जोंनो अफार होबाय आरो नै थार्ड टाइमाव जोंनो सेमि फाइनालसिम बिथांमोना नैबे साइ माने स्टेडियामाव बिथांमोना जोंनो अफार होबाय आरो फैगोन समाव बिथांमोना आरो जोंनो हरोब्ला फाइनालसिम जानो हागौ होमबा दिनै भारतनि जारिमिनाव सबसे पुरुना एशियान गेमआ जाहैबाय दुरान्ड कापआनो बै समाव इंराजनि दिनाव बे बुस्थुखौ गेलेबोदोंमोन आरो दिनै बियो दिनै फैयै जोंनि ओनसोलाव दिनै शान्ति परिबेश जानायनि थाखायसो हाजार मानसिफ्रा दिनै हाजार मानसिफ्रा दिनै दुरान्ड काप नायनो फैयो टिकेट होस्लाबलायनो हाया हा
दिनै गोबां मानसिफ्रा दिनै इसिबां जोंनि बे क'क्राझार ओनसोलाव फुटबलनि मोनसे बाना जादों दोहौ जादों नङा होमबा दिनै फुटबल दा बे मोनसे आरो बिनि उनाव बिथाङा मा जाहैबाय मा होनदों दुरान्ड कापनि उनाव बिथाङा सिन्था खालामबावबाय जे जोङो बिसिडिसि लेभेलाव जों माबायदि इस्टाब्लिश खालामनो हागोन बिसिडिसि लेभेलाव जों मारैबा जोंनि टेलेन्टफोरखौ जोङो दिन्थिनो हागोन दा बिथाङा बिसिडिसि लेभेलाव मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बिथाङा फाथिनो थाखाय सेस्था खालामबाय जायखौ मा होनदों बड'लेण्ड CM काप होनना बुंदों जोंनाव गासै 420टा बिसिडिसि दङ 420टा जोंना बिसिडिसि दङ बे 420टा बिसिडिसि लेभेलाव गासिबो फुटबल टुर्नामेन्टखौ फाथिनायनि उनाव CM कापनि फाइनालाबो जोंना जानानै थांबाय दा बे CM कापखौ जेब्ला खालामबाय थादों जेब्ला फाइनाल जायो अबस्थायावनो दिनै भारतनि प्रधान मन्त्रिया नरेन्द्र मदि सारा मा खालामदों मन की बातआव बिथाङा लाबोदों 15 मिनिटनि बारा बिथाङा बाथ्रा बुंदों गोबां बिथाङा बुंदों मोनसे समाव बेहाय अरनि गोबां दावराव दावसिनि मोनसे फोथारमोन नाथाय बिथांमोननि ओनसोलाव दा ओरैबायदि शान्ति परिबेसजों लोगोसे डेभेलपमेन्टजों लोगोसे बिथांमोनाव दिनै फुटबलनि मोनसे बाना जाबाय होननानै बिथाङा गावनि स्पिचआव रोखा बुंदों आरो बेहाय जोंनि मानगोनां प्रमद बर' सार दिनै गोबां नर्थ इस्टआव गोबां अल इण्डियाआव गोबां मानसिफोर दङ नाथाय बिथांमोननि मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै नरेन्द्र मदि सारमोन बायदिजों दिनै भारतनि सासे प्राइम मिनिस्टारजों बेबायदि बुंजालायनो हानाय खुनु बेबायदि जोंनाव बेबायदि नेता जों नुवाखै दा ओंखायनो जों होनो दिनै प्रमद बर' सारा अकल जोंनि बे बिटिआर ओनसोलनिल' लिडार नङा बेयो दिनै नेसनेल सासे हिर' आरो बेखौ जों बयबो मानिनानै लानांगोन सोरबाया बुंबाबो जानाय नङा मानोना दिनै प्रमद बर' सारनि जिखिनि खामानि मावनाय बिथांनि जि आइडिअल'जि बिथांनि जिखिनि माने नीति आरो बिथांनि जिखिनि सिन्ताधारा बे जेब्लायबो बर' जाथिनि थाखायनो सिन्ता आरो बर' जाथिखौ जेब्लायबो गोजौ लांनो थाखाय बिथाङा खामानि मावबाय थायो आरो नोंथांमोनखौ आं दिनै बुंनो नागिरदों फरेस्ट डिपार्टमेन्टनि खोथायावथ' गोबां हा होबाय हा होनायजों लोगोसे साख्रि बाख्रि होगासिनो दङ दिनै गोबां जोंहा फेरेंगा साराबो गोबां मा होनदों माने फरेस्ट डिपार्टमेन्ट खेथ्रआव गोबां मोजाङै खामानि मावदों गोबां रायजो राजानो गांनाय उखैनायनि प्रब्लेमफोरखौ बिथाङा माने सुफुंनो थाखाय दिनै सेस्था खालामबाय थादों आरो मावनानै होबाय थादों साख्रि बाख्रिनि खेथ्रआवबो दा दिनै माखौ बिथांमोना दिनै खामानि मावाखै होननानै बुङो दा ओंखायनो दिनै नोंथांमोना जोंनाव मा होनदों गोबां बेबायदि जोंनि गेजेराव मोनबासो मोजां खामानि मावनायखौ आं दिनै नोंथांमोननि बुंनो सानदों दिनै नाय नों मोनसे समाव जोंना बिर सिलागां नङा होमबा बिर सिलागाङा सोर आं सिगाङावनो प्रश्न सोंनो नागिरो बिर सिलागाङा जाहैबाय फाउन्डार बिथाङा माने बिलटिनि सासे फाउन्डारमोन दिनै हाग्रामा महिलारि सारा बिर सिलागांनि नामखौ दोनथिदोंमोन मानोना बिथाङा गाव फाउन्डार खालामनायनि मोनसे पर्यायाव खामानि मावबाय थादोंमोन जायनि जाहोनाव थांनाय 70 बोसोराव बिथाङा बिथांनि थाखाय बिथाङा मर्यादा होआखैमोन नाथाय प्रमद बर' सारा रावखौबो दिनाय खालायाब्लासिनो मोनसे गोजौआव लाबोनानै मान दान्दा होनानै दिनै बिथांखौ मोनसे सन्मान होनानै रेसपेक्ट होनानै बिथाङाबो जोंनि सासे बर' हिर' सासे बिर आरो बे मर्यादाखौ होनानै बिथांनि नामाव मा होनदों मिनि स्पर्ट्स स्टेडियाम खालामनाय जादों आरो बेबायदिनो 40टा समस्थियावबो लुलांबाय थागोन जोंनि सरकारा थायोब्ला गासैबो 40टा समस्थियाव कमप्लिट बिनि नामाव स्टेडियाम जागोन आरो बिनि नामाव दाख्लै नोंथांमोना नुबाय जे मुसुखा खालायनाय मुर्ति खालायनाय नङा होमबा बेसेबांबा गोजौ दा बेनो मोनसे जोङो सन्मान होदों होमबा जों सन्मान होदोंना हायाखै जोङो एक्स बिएलटिफोरखौबो लिंहरनानै सन्मान होदों एक्स बिएलटिनि नामाव दिनै जोङो भबन होदों हाग्रामा महिलारि साराथ' होआखै एक्स बिएलटिआथ' बिथांमोना बै समावथ' नों एबसुनिनो नोङो पिसिडि आरो नों डाबल पिनो होननानै बिथांमोना साइडसो खालायोमोन नाथाय जोङो एक्सेप्ट खालायदों जों लिंहरदों जों मस्ट वेलकाम फै बिएलटिबाबो नोंथाङाबो मानसि नोंथाङाबो नों आं नङा होमबा नोंथाङा जोंनो उनाव भट होयोआ बे नोंथांनि खोथा नाथाय नोंथांखौबो सन्मान होनाया नोंथांखौबो रेसपेक्ट होनांगौआ जोंनि खामानि मानोना जोंनि सरकारनि खामानि आरो बेबायदिनो बिथांमोननो मा होनदों जोंनि सरकारा 300निबो बारा बिथांमोननो 50,000 करि बिथांमोननो एकालिन फैसा होनाय जादों एक्स बिएलटिफोरनो होमबा साननानै नाय बै समावथ' जोंनि गोबां एबसुफोरा जाथियाव बावसोमनानै बर' आन्दलननि थाखाय खामानि मावनानै गोबां बुख्रेब नाख्रेब जादोंमोन बै बिथांमोननि न'खरफोरखौ मानो हाग्रामा महिलारि सार बानायना होआखै दिनै बिथांमोननो जे जों दिनै बिएलटिखौ मर्यादा खालायनानै बिथांमोननो दिनै 300 जन मानसिनो जों 50,000 करि जों फैसा होदों होमबा बेखौ साननानै नाय जों मोजां मावदोंना मावाखै UPPLआ मोजां मावदोंना मावाखै मावदों आरो दिनै नोंथांमोना नाय जोंहा सुजित नार्जारि जायहा जोंहा प्रथम जोंनि मार्टिएस बर' आन्दलननि प्रथम जोंनि सहिद बिथांखौ दिनै सन्मान होनानै रेसपेक्ट होनानै बिथांनि नामाव मा होनदों मिटिं हल खालामनो थाखाय जोंनियाव जायगा गैया दा मोनफ्रोमबो बिसिडिसिआव मोनसे माने टारगेट लादों मोनफ्रोमबो बिसिडिसिआव हाजोबाखैबाबो दा समस्ति वाइसआव टारगेट लानानै दा
40टा समस्तिफ्राव दिनै खालायबाय थादों थिग बेबायदिनो दा दैबरगावआवबो जोङो सरलपारायाव हरदों दा सरलपारायाव जोंनाव थाङोब्ला नोंथांमोना दा मा होनदों सुजित नार्जारिनि नामाव मा होनदों अडिटोरियाम हल नोंथांमोना नुनो मोनगोन 1000निफ्राय 1500 केपासिटि सिट आरो दिनै नोंथांमोना जेराव जोंहा एक्ट्रिस एक्टरफ्रा गोबां सिनेमा बानायो जेराव बिथांमोना दिनै गावसिनि सिनेमाखौ एक्सप' खालामनो थाखाय जायगा गैयामोन मोनसे परिबेस गैयामोन नाथाय बिथांमोननि दिनै सिनेमा हल बानाय मिनि सिनेमा हल बानायना होदों दाख्लै सेरफांगुरियाव अपेनिं खालायबाय बेबायदिनो 6टा सिनेमा हला दा जाफुंसारबाय दिनै बेबायदि खामानि मावनाय जायाखै नामा आरो बिनि उनाव मा होनदों बिसिडिसि सेक्रेटारि नै जोंनाव होनो थांगासिनो दङ रिक्रुटमेन्ट सेक्रेटारि 420टा बिसिडिसि जोङो सेक्रेटारि होनो थांगासिनो दङ हा दिनै गोबां जोंनि समस्तिनि मानसिफ्रा दिनै सुबिदा मोनगोन जायफ्रा ग्रेजुवेट माने सेंग्रा सिख्ला बिथांमोना दिनै जयग'था दङब्ला बिथांमोना दिनै बिनि थाखाय सेलेक्सन जागोन सायख'जागोन आरो बिथाङानो मा होनो साख्रिखौ मोनगोन दिनै बेफोरबायदि इसिबां मोजां खामानि मावसेयावबो दिनै बिथांमोना बोरै बुंनो हाखो जे प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो हायाखै दा ओंखायनो आं होनो बिथांमोना जोंखौ जिर' होनो नाथाय जों जेब्ला 17 बोसोरनिफ्राय 4.5 बोसोर जों जेब्ला रिजाल्ट नायो हाग्रामा महिलारि सारा 10% खामानि मावदों दिनै प्रमद बर'आ दिनै नैबे 4.5 बोसोराव बिथाङा दिनै 70% खामानि मावदों आरो जेराव आद्रा थानायखौ नैबे फैगोन सरकार दाखांनायनि उनाव बिथाङा फुलफिल खालायगोन 100% फुलफिल खालायगोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुंनानै दोनबाय दा ओंखायनो जेरैखि जाया मा होनदों देग्लायनि बे बिटिसि माने इलेक्सनाव जोंनि प्रमद बर'आनो जे नैथि खेबनि थाखाय माने चिफ जागोन बियो सियर जानानै दिनै जोंनि गेजेराव दङ मिन्थिनो थाखाय नाजागोन बिसायख'थि फोसावदिङा जिहेतु सोलिबाय थादों बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाबो मोनसे मैखोमै बाहागो लागोनखौ जों मिन्थिनो मोन्दों आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोराबो बे समाव बिटिसिआ मोनसे बिन्दु जानानै दं जेराव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिथांमोना फैनायखौ जों नुनो मोन्दों बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाया गोबां बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों बिसायख'थि फोसावदिंफोराव बिथांमोना माब्लाबा जोङो नुनो मोन्दों बर' हारिनि जे बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ दोननानै जौसाङाव दोननानै राजनितिनि बाथ्रा बुंनाय बेखौ जों नुनो मोन्दों माब्लाबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सेथि सिरिनि नैथि सिरिनि होननानै बा सेक्सन खालामनो नागिरदों हारिखौ आरो बेनि अनगायैबो जों नुनो मोन्दों बावैसो सान सिगाङाव बिथां दिलीप शइकिया बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों दि 6 सिडुल आरो ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि बाथ्राखौ बुंदों जेब्ला पावाराव फैयो बैखौ हुखुमारनायनि मोनसे बाथ्राखौ जों नुनो मोन्दों बे बुब्लियाव नोंथाङा मा बुङो नाय दिनै बयबो पार्टिया गावगाबागाव स्ट्रेटेजिनि गेजेरजों बोरै सरकार सालायनो हागोन 2025आव बेखौ लानानै दिनै जोंनि UPPLआबो खामानि मावबाय थादों बिजेपिआबो खामानि मावबाय थादों आरो बिपिएफआबो खामानि मावदों नाथाय बिनि गेजेराव जों जिथु मोनसे बाथ्राफोरखौ नुदों जे बिथांमोना दिनै मा होनदों पार्टिनि मिटिं सभाफोराव बिथांमोना जोंनि मान गोनां जोंनि रेसपेक्ट जोंनि जायखौ जोङो बर'नि बिफा होननानै बुङो जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ लानानै बर'नि माखासे कालचारफोरखौ लानानै बिथांमोना सोरबा बिथांमोननि CM फैयोब्ला बिथांमोननि सोरबा मिनिस्टार फैयोब्ला बेफोरखौ होनाया जोंनि थाखाय मोजां जायाखै आरो बेखौ आं सासे बर' हिसाबै आं बुङो पार्टिनि खोथाखौ आं लानानै बुङाखै आरो जोंबो UPPLआ मालाबाबो पार्टि हिसाबै मालाबाबो जों उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ जों फाननो सानाखै आरो जों फाननोबो साना नाथाय दिनै बिजेपिआ बे बुस्थुखौ खालायनाया सबसे गाज्रि जादों आरो बेनिफ्राय बिथांमोना जुदि बेबायदि खालायदोंब्ला बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा एसे बेनिफ्राय एसे साइड जानायानो मोजां मानोना नोंथांमोना राजनिति गेले नोंथांमोना गेले बहाय गेलेया जाफुंनांगौ जेबो गैया नोंथांमोना दतमायाव गेलेयो बनरगाव गेलेयो बहाय गेले जाफुंनांगौ जेबो गैया नाथाय नोंथांमोना जे सिगाङाव दोननानै राजनितिनि नामाव दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि फादारखौ जानला मोनला दागि फोनांनानै बेबायदि इलेक्सन गेलेनो फैयोब्ला खिन्थु बियो जाथिनि सुथ्रुता आरो जाथिनि एकदम हांगार जागोन होननानै आं सानो आरो दिनै दिलीप शइकिया जि बाथ्राखौ बुंदों बेथ' जयग'था नङा जों मालाबाबो गनायना लानो हाया दिलीप शइकिया सोर बिलाय जोंनि बेबायदि बाथ्रा बुंनो जोंनि 6 सिडुलनि खोथा बुंनो जोंनि मा होनो ट्राइबेल एन्ड ब्लकनि खोथा बुंनो जोंनि सेफटिनि खोथाखौ जोंनि सेफगार्डनि खोथाखौ बुंनो थाखाय बिथाङा सोर बिथांखौ दिनै बर' जाथियानो मोजां मोननानै भट होदोंमोन थांनाय MP इलेक्सनाव बिथाङा दिनै बावबाय नामा बेबायदि बाथ्राफोरखौ दा ओंखायनो बे दिलीप शइकिया सारनि जिखिनि बाथ्रा बुंदों बे साबजाबथा जायाखै आरो बिथाङा जुदि बेबायदि हथाय जुदि साननानै बुंदोंब्ला बिथाङा थाबैनो बुंनायनि गेजेरजों उइद्र' खालामना लानांगौ बे बाथ्राखौ आं सानो आरो बिथाङा जुदि बे बाथ्रानि गेजेरजोंनो जुदि बुंनानै जुदि उइद्र' खालामालासिनो जुदि सानदोंब्ला फैगोन समाव BTC ओनसोलाव बिजेपिआ खिन्थु जिर' जागोन बे खाथा मानोना
बिजेपिआव बयबो मानसिफ्रा दिनै बर' मानसिफ्रा सायावल' बिजेपि हिसाबै खालामदों बयबो गोसो गोरबोजों ब्लाडजों थैजों बिथां मा होनदों रावबो बिजेपि आवार ब्लाड होननानै खामानि मावाखै मिथिबायना नाथाय बयबो दाबो सोरबा बिपिएफ इउपिपिएल हिसाबैसो खामानि मावबाय थादों आरो बेनो जाबाय बर'नि आरो ट्राइबेलनि मोनसे जोंहा मोनसे मा होनदों थै ओंखायनो आं सानो बिथाङा खुनु पयदे बे ट्राइबेल ब्लेक एन्ड ब्लकनि खोथा आरो लोगोसे मा होनदों सिक्सटिदेलनि खोथा बिथाङा बे बाथ्राफोरखौ खुनु पयदे माने बेबायदि मा होनदों राजनिति गेलेनायनि गेजेरजों बेबायदि बाथ्राफोरखौ लानानै जुदि बुङोब्ला बिथाङानो जिर' जानो थांगोन ओंखायनो आं सानो बेबायदि जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बिथाङा निस्सय माने एकदम गावनि थाखाय आरो बिजेपिनि थाखाय गिदिर खहा जागोन होननानै आं सानो ओंखायनो आं सानो बिथांमोना गोबां जों नुदों बिथांमोना एकदमबारे केम्पिं खालायबाय थादों बिथांमोना गिदिर गिदिर मास गेदारिं खालायदों आरो बेहाय बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्म जोंनि फादार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि खोथा बुंदों सिक्सटिदेलनि खोथा बुंदों दा जों बिनिखायनो जोङो बुजिना लानाया मोजां जाय दिनै जाय बर' मानसिफ्रा बर' बिजेपि खालायदों बिथांमोना बुजिनाया मोजां दिनै जाथिखौ नोंथांमोना फाननो नागिरदों ना नोंथांमोना सेफगार्ड खालायनो नागिरदों जुदि नोंथांमोना जुदि बर' जाथिनि थै दङब्ला बर' जाथिनि जुदि नोंथांमोना साननाय हनाय जुदि दङब्ला नोंथांमोना बिजेपिखौ थिया खालायना फै बिजेपिखौ थिया खालायना फै जि दला दिनै बिजेपिया दिनै जोंनि बर' जाथिनि जुदि एन्टि दङब्ला बर' जाथिनि सायाव जुदि बिरोध दङब्ला बिनि सायाव जुदि बर'खौ जुदि गाज्रि जुदि साननायाव दङब्ला अब्ला जों बेबायदि पार्टियाव थानानै मा लाब गैया पार्टियावथ' बेबायदि बयबो थानांगौ जोंनि इउपिपिएलआवथ' जों रावखौबो जों क्रिटिसाइज खालायाखै रावखौबोथ' जों बेबायदि बुङाखै मानोना बेबायदि बुंनाया मोजां नङा ओंखायनो आं सानो दिनै बिथांमोननि माबाफ्रा मा होनो परिस्थितिया खोब गाज्रि बिजेपिनाबो ओंखायनो बिथांमोना फैगोन समाव माबायदि स्ट्रेटेजिनि गेजेरजों जे बे 40टा समस्तियाव देरहागोन आंहा एसे सन्देह जनकसो दङ मानोना बिथांमोना मोनथारोब्ला फैगोन समफोराव मा मोनगोन बिथांमोना मोनबासो मोननो हागौ बेखिनि जोंनि क'क्राझारावथ' बिथांमोना देग्लाय बिजेपि हिसाबै मोनगोनखौ आं सानाखै निल जानो हागौ मानोना बे बाथ्राखौ आं दा खुला खुलि बुंनो सानाखै जिर'बो मोननो थांगासिनो बिथांमोना जुदि बेबायदि बिथांमोना आखल आखु दिन्थिबाय थायोब्ला दा बेनो आरो दा ओंखायनो आं सानो जों खौसेथिनि खोथा बुंदों जों खौसेथिखौ जुदि हरसायै जुदि मोजां मोनदोंब्ला दिनै मोनसे खोथाखौ आं दिनै बे मायदमनि गेजेरजों बुंनो नागिरदों जों जुदि खौसेथिखौ जुदि जों नागिरदोंब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलआ हय बिपिएफआ गासिबो नोंथांमोना बिपिएफआव मा होनो फुरा थियाग खालायनानै बिपिएफखौ नोंथांमोना उइद्र' खालायनानै इउपिपिएलआव जोगदान जा अब्लानो बर'आ खौसेथि जागोन आरो बर'आ अब्लानो मुसफुत जागोन आरो जोंनि रिजनेल दला जोंनि बिटिआर ओनसोलाव मुसफुत जाना थागोन आरो जोंखौ रावबो नेसनेल पार्टिफ्रा फैनानै गोहोम खोख्लैनो हानाय नङा आरो बे एकदम सियर बाथ्रा आरो बे सैथोता बाथ्रा नोंथांनिफ्राय मोनसे बाथ्राखौ मिथिनो थाखाय सोंनो लुबैदों बे समाव बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि हान्जाया जों नुनो मोन्दों बर' हारिनि मोनसे जाय सिनायथि जायो जों आर'नाइखौ जोङो मोनसे बरायनायाव जों लायो नाथायबा बेवहाय हारिनि हिसाबाव जों नायोबा खाम जथा सेरजा दा बेखौ लानानै बे समाव राजनैतिक फोसावदिं मेलफोराव जों सोरखौबा सनमान होनाय मान होनाय नुनो मोन्दों आरो बेनि ओंथि जों बेखौनो फोरमायनो लुबैदों नामा जे बर'फोरा बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बरायना लाबाय नामा जेराव खाम होननानै बुङोब्ला बर'फोरखौ नोङो बर'नि होननानै सिनायथि जायो सेरजा होननानै जुदि बुङोब्ला बर'खौ सिनायथि होयो दा बे बिथिङाव बै मोनसे जाय बर' बिजेपिफोर दङ बिथांमोना बेखौनो फोरमायनो लुबैदों नामा दे बर'फोरा बिजेपि जाबाय नामा बेखौ साननो बा फोरमायनो नागिरदों नामा बेनि सायाव मा जाय बिजेपिनि नेताफोर बिथांमोना सीएम गावसिनि सीएमखौ सनमान होनो थाखाय गावसोरखौ गोजौआव एसे खाथिसिन सोमोन्दो लानो थाखाय बिथांमोना मा खालायदों बिथांमोना दिनै बर' जाथिनि आइजेंफोरखौ बर' जाथिनि जोंनि कालचार हारिमुनि जोंनि मुवाफोर बेसादफोर दङ बिथांमोना मिस इउज खालायनायखौ जों नुनो मोन्दों मानोना दिनै बिथांमोना बबेबा मोनसे न'आव थांनानै हैयोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय बबेबा बिजेपिनि बेनाराव बिजेपिनि मिटिङाव बिजेपिनि केम्पिङाव बेबायदि जोंनि दल हारिमुनि जोंनि मा होनदों सेरजा जोंनि माबा दाहाल थुंग्रिनो जेराव एबसुआसो बाहायो बेबायदि माबाफोरखौ होनानै बिथांमोननि मा होनो सीएमखौ मान दान्दा होनाया बे जोंनि थाखाय जयगथा जायाखै
आरो बियो जोंनि थाखाय मोजां जायाखै बियो बर' जातिखौ लाजि फोनांनाय जादों आरो बर' जातिखौ दागि फोनांनाय जादों दा गाबोनबो जुदि UPPL नि नीतियाव आं मोनसे बाथ्राखौ बेखौनो बुंनो नागिरदों जोंनि UPPL आवबो जुदि नङा होमबा नोंथांमोना बेफोरबायदि जुदि नुदोंब्ला जोंनो खोन्था फोरमाय बुंनो हागोन नोंथांमोना क्रिटिसाइज खालामनो हागोन सावरायनो हागोन नाथाय जोंथ' बेबायदि खालायाखै नङा होमबा दा ओंखायनो आं सानो जे दिनै जोंनि बर'नि जि माने आइजेंफोर दङ बर'नि जि जोंना बेसाद मुवाफोर दङ बर' जातिया जायखौ जों बर' होननानै जों सिनायथि मोनो बे मुवा बेसादफोरखौ लानानै सोरबा नेताफोरनि सिगाङाव जोङो जुदि लांनानै जुदि बिथांमोननो गथायोब्ला बरायोब्ला बियो जातिखौ माने सन्माननिफ्राय मानहानि खालामनाय जायो होननानैसो आं सानो दा ओंखायनो दिनै बै BJP नि नेताफ्रा एसे बुजिनांगौमोन BJP नेताफ्रा सानदों नामा जे जोंबो दिनै BJP आव थानानै बर' आदर्शखौ बर' जाति बर' बादखौ जोङो फोथांनानै लाखिगोन बा बर' जातिखौ जोंबो नायो जोंबो दङ होननानै बिथांमोना फोरमायनो सानदों नामा नाथाय बियो रं माने ट्रिटमेन्ट जादों रं बियो डिसिसन जादों आरो बिथांमोना हरसाके जुदि बेबायदि सानदोंब्ला खिन्थु आं सानो साबधान बिथांमोना आं बिथांमोनखौ दिनैनि बिनि गेजेरजों साबधान होनो नागिरो बिथांमोना बेबायदि खुनु जोंनि जातिनि जोंनि हारिमुनि बेसाद मुवाफोरखौ लानानै मालाबाबो राजनिति नेताफोरनि सायाव थानानै सोरनोबा सन्मान रेसपेक्ट होनानै बबेबा आरनायाव पदुम फुल आखिनानै जोंनि मान दान्दाखौ सिफायनो मालाबाबो दा सानदों आरो आं बेखौ ओंखायनो हुसियार होयो आं सासे बर' फिसा हिसाबै मिन्थिनो थाखाय नाजागोन दे देबरगाव बियाबाव फैबाय थानाय समाव UPPL हिसाबाव माबायदि पलिसि लादों जिहेतु गोख्रों सासे दैदेनगिरि दं बिथां हाग्रामा महिलारि सासे BTC नि बारग' चिफ बिथाङा दा बिथांजों जुजिनो थाखाय देबरगाव बियाबाव UPPL नि रला माबायदि जागोन नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ खोनासं जेराव मोसा दंना जेब्ला मोसाया बिराद मानसिफोरखौ जेब्ला अरनो नागिरो साबखांनो नागिरो नङा होमबा बबेबा मोनसे जेनेबा जुनारखौ अरनो नागिरो जेब्ला बिनि खाथियाव थानानै जेब्ला दम होनानै जेब्ला थोंजों जेब्ला नायो अब्ला मोसानि रागाया लासै दमायो ओंखायनो जों सानो बै गोजाननि मानसिफोरा सानो जे हाग्रामा महिलारि सारा सासे टाइगार एकदम बिनि खाथियाव रावबो साबसिनो हानाय नङा ओरैबायदि माने बारसिननो हागौ नामा बियो 12 फुट बियो बारगोन नामा बिदि सानो नाथाय जोंनि बे देबरगाव समस्यायाव रावबो बिथांखौ गिया आरो रावबो बेखौ जेबो साना आरो बिथाङा खुनु पयदे देबरगाव समस्यायाव देरहाया नोंथांमोना लिरनानै दोन दिनैनि दिनाव जोङो गोबां स्ट्रेटेजि खालामबाय थादों UPPL हिसाबै आरो दिनै जोंनि गोबां पार्टिफ्रा खामानि मावबाय थादों जोंनि ब्लकआ खामानि मावबाय थादों जोंनि मोनफ्रोमबो बुथ लेभेलनि मानसिफ्रा खामानि मावदों जोंनि पार्टि वार्कारफ्रा खामानि मावदों जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय दाजानानै हरनाय जोंनि इनचार्जफ्रा खामानि मावबाय थादों आरो मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रा दिनै खामानि मावबाय थादों गावबागाव प्राइमारिफ्रा खामानि मावबाय थादों आरो बिथांमोननि मावनायनि जि रिपर्टखौ बेस खालामनानैसो दिनै जों होननाया जे दिनै जोंनियाव बिथांमोननिया प्लास जाबाय थादों जोंनि UPPL आ मालाबाबो गुवाराखै जोंनि UPPL आ मालाबाबो BPF आव जइन जायाखै देबरगावआव नाथाय UPPL आवसो BPF नि मानसिफ्रा दिनै जइन जाबाय थानायखौ नोंथांमोना नुदों आरो दिनै बे जइन जानायनि जेब्ला लिस्टखौ जेब्ला गोलाव जों नायो गैयाब्लाबो बिथांमोना 5000सो मानसिया दिनै जइन जाबाय जोंनियाव दिनैसिमाव आरो बे जइन जानायाव जों बिथांमोननिफ्राय जों डिडाक्ट खालायदों 2000 भटखौ दानोब्लाबो 5000आव 3000आथ' भट होगोन ना नंगौना नङा होमबा UPPL आथ' स्थायी भटखा UPPL आथ' मालाबाबो दोरोदनाय नङा UPPL आथ' थाबायानो थागोन नाथाय BPF नो जोंना प्लास जादों BJP निफ्राय जोंना प्लास जादों आरो ओंखायनो फैगोन समाव जोङो मा होनदों BPF आरो BJP नि भटआ जे जोंनाव प्लास जागोन बे 100% खाथां बे उल्था जानाय नङा आरो नोंथांमोना नाय जे जेब्ला रिजाल्ट होगोन नोंथांमोना बे समाव नुगोन जे हाग्रामा महिलारि सारनि जेननायनि खबरखौसो नोंथांमोना मोनगोन देरहानायनि खबरखौ नङा जेननायनि खबरखौसो अब्ला बिथाङा जेननायनि रोखा जाबाय 100% आङो बे बाथ्राखौ बुंबाय थादों आरो बिथाङा माने गोबां भटजों जेननाय नङा एसे भटआवनो जेननानै बिथांनि बिखा गोरबो इसिङाव आघात नांगोन एकदम बिथाङा माने सासे दिउलिया बायदि जागोन जेराव मानसिया बुरजायाव जेनोब्ला बांद्राय जेनखानायसैलै होननानै सानगोन नाथाय खम भटआव जेब्ला जेनगोन अब्ला बिथाङा गोसोफ्रा मानिनाय नङा नंगौना नङा गावखौनो सानगोन बियो आं जेनमारदोंना जेनमाराखै बारंबार बिथाङा निउसखौ नायगोन रिजाल्टखौ नायगोन बिथाङा जेनमारदोंना जेनमाराखै नैबेबायदि आसरित सोमोनांथाव खामानिया दिनै जानो थांगासिनो दङ आरो फैगोन देबरगाव समस्तियाव एबार जे 2025आव हाग्रामा महिलारि सारा जेनगोन बे खाथां जानानै फैबाय नंगौ बिथाङानो जादोंमोन जे देबरगाव
ओनसोलनि सासे समाज सिबियारि आरो बेजों लोगोसेनो बिथाङा UPPL राजखान्थि हान्जानि गोबां माने खामानि मावगासिनो दं। सासे राफोद लाइमोन दैदेनगिरि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै देबोरगाव बियाबनि खना खनला जायगाफोराव थांनानै बिथाङा आथिखालाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जाय जायगायाव दुखु आफोद सौफैदों बैफोर जायगायाव बिथांखौ मोननो हायो। बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय। हाग्रामा महिलारिया थांनाय बोसोरफोराव एबा बिथाङा 20 बोसोराव मा खामानि मावनो हाखो आरो बिथाङा मावखो बे बियाबनि थाखाय बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो जोङो मोनथिनो मोनबाय। बे समाव नोंथांमोननो जे जर'खा मोगा-मोगि आयदानि गेजेरजों नोंथांमोननो गोबां बाथ्राखौनो बे समाव मिथिनो होबाय। गोजोन्थों।